खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय COVID-19 नि थासारिखौ नायनानै आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ एचएस फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि एकाडेमिक इयार 2020-21 नि सिलेबासखौ 30% खम खालामनो आखायाव लाबाय। अफिसियेल नटिफिकेशनखौ 31 आगस्टआव डिक्लेयार खालामगोन। काउन्सिलआ बे डिसिजनखौ COVID-19 नि थाखाय इन्स्टिट्यूशन्सफोरा बन्द थानायलाय स्टुडेन्ट्सफोरनि प्रेसारखौ खम खालामनो थाखाय लानाय जादों। CBSE आबो क्लास 9 to क्लास 12 नि एकाडेमिक इयार 2020-21 नि सिलेबासखौ अलरेडी 30% खम खालामखाबाय। नासानि मथेबा मोनसे एस्टेरइड एबा अन्थाइ थुख्राया स्पेसनिफ्राय बुहुमथिं फैगासिनो दं आरो बिसनि मथेबा बे एस्टेरइडआ 2 नभेम्बर 2020 आव बुहुमजों सौदावफैनो हागौ। एस्टेरइडनि साइजआ बारा गिदिर नङा, बेखायनो बुहुमजों सौदावोब्लाबो जोंनि जेबो खहा जानाय नङा। नाथाय एस्टेरइडनि साइजआ गिदिरमोनब्ला बुहुमजों सौदावोब्ला जोंनि गोबां खहा जागौमोन। मध्य प्रदेशनि खड़गपुराव नखरसेयैनो साबाबो फासि नांनानै थैदों। थैनायफोरा सानै बोराय बुरै, बिसनि फिसाज्ला बिहामजो आरो सासे 4 बोसोरनि फिसौज्ला। थैनायनि जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखै। पुलिसफ्रा बेनि सायाव इनभेस्टिगेशन खालामगासिनो दं। महात्मा गान्धीनि चश्माया इउकेआव 2.5 crore फानजाबाय। महात्मा गान्धीया गावनि चश्माखौ 1920 आवनो गिफ्ट महरै सासे मानसिनो होबोदोंमोन। 1920 निफ्रायनो मोनसे नखरावनो दंमोन बे चश्माया। दिनैनिफ्राय सप्ताब्रै सिगां बे चश्माखौ नखरनि सासे मानसिया इस्ट ब्रिस्टल अक्सन्सनो होफैदोंमन। अक्सन्सनो होफैनायनि 6 मिनिटावनो US नि सासे कालेक्टरा बायनानै लादों। चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनी रेलवे स्टेशन खाथियाव सासे हौवानि गोथै देहा मोनदों। बिनि मुङा पंकज दास। पंकज दासआ 19 आगस्तनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दंखायोमोन। बिनि अरिजिनेल न'आ पाठशाला, बिमा फिसा बिसोर बिजनीयावनो भारा थायोमोन। बुहुमनि बैसोसिन मानसिया थैबाय। बिनि मुङा फ्रेडी ब्लम। बिनि बैसोआ 116 इयार्स। बियो 1904 मायथाइयाव साउथ आफ्रिकायाव जोनोम जादोंमोन। आसाम राइफल्सआ मणिपुरनि टेंनावपाल चेक पोस्टआव आलदा मोननै समाव माखासे ब्राउन सुगार ड्राग्स हमनो मोनदों। फुंनि 9:30 आव इम्फालथिं थांनाय गंसे गारिनिफ्राय 48 लाखसनि ब्राउन सुगारखौ 23 था साबोन दोनग्रायाव सोनानै लांनायखौ हमनो मोनदों आरो बे एखे चेक पोस्टआवनो इम्फालथिं थांनाय गंसे अल्ट' काराव 45.2 लाखसनि 18 पेकेट ब्राउन सुगार हमनो मोनदों। दिल्ली पुलिसजों 21 आगस्टआव एरेस्ट खालामजानाय AHSEC टेररिस्ट मुस्ताकिम खाननि न'निफ्राय एक्सप्लसिभ बेल्ट, एक्सप्लसिभ थानाय जेकेट, AHSEC नि फ्लेग आरो गोबां एक्सप्लसिभ्स मोननाय जादों। दिल्ली पुलिसनि सोंनायाव मिथिनो मोन्दों दि बिनि प्लानआ 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डेआव आरो अय'ध्यायाव एटेक खालामनायमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान निउज लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। गुवाहाटी इउनिभारसिटिया आन्डार ग्रेजुएट स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय मोनसे गोनांथार नटिफिकेशन होदों। बे नटिफिकेशना एग्जाम कन्डाक्ट खालामनायनि SOP नि सायाव। जायफोरा सेमिस्टार एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामखाबाय बिसोरनि प्रमोशन बा मोनसे सेमिस्टारनिफ्राय गुबुन मोनसे सेमिस्टाराव थांनो थाखाय एग्जाम होनांनाय नंलिया। बिसोरनि इन्टारनेल एसेसमेन्ट मार्क्स जेरै एसाइनमेन्ट आरो सिगांनि सेमिस्टारनि थिउरि मार्क्सखौ बुजाबनानैनो पास खालामगोन। सेकेन्डआव दङ फाइनाल सेमिस्टारनि एग्जामा ब्लेन्डेड मडआव जागोन। ब्लेन्डेड मड होनोब्ला 50% मार्क्सआ इन्टारनेल एसेसमेन्टनि सायाव जागोन आरो दस्रा 50% मार्क्सआ अफलाइन एग्जामनि सायाव जागोन। उनाव बिसोर मोननैनि मार्क्सखौ दाजाबनाय जागोन। थार्डआव दं अफलाइन एग्जामा कमप्लिट सिलेबासनि सायाव जागोन, नाथाय स्टुडेन्ट्सफोरा कुइसन पेपारनिफ्राय 50% मार्क्सनिल' एटेम्प्ट खालामनांगोन। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। भारतआव दासिम 31,05,185 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया 57,692। हामनाया 23,36,796। आसामाव दासिम 90,000
740 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। बिनिनो हगारनानै होनाया 67,641 दासिम 22,854 नि देहायाव एक्टिभ जानानै दं आरो थैनाया 242। दिनै बर' सासे थैदों, बिनि मुङा मलाय बसुमतारी, बाक्सा डिस्ट्रिक्टनि। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।